मादैयाबा खय बोसोर जाखोमोन हारसिङै खय बोसोर जाखोमोन मादैया 12 बोसोर हारसिं दंमोन नों 4 बोसोर 4 बोसोर बिबार थेबमा होबायलै जोङो हौवा गोदाननो नै समायनांगोन ना समायना नुखाबाय नै नोंनि मा जायो नों बिमानि बिनानाव असे होमब्ला उखिल जानोसै दे मोजां दे जाबायलै बैलाय माथो बेखौलाय नांखागौ ना देलाय होग्रा बे माने गोसो थेव खुंग्राब्रा औ लिपस्टिक दा जाबाय माब्रै आदै नोंसिनि हाबाया सिगांनि आंनि बुरैथ' थैबाय औ थैनानैहाय बिदिनो 1.5 बोसोर बायदि थानानै औ बे मादै गोदान गोदान लायबाय मादै गोदान लाबोबाय बेंथलावहाय जोङो पार्टि जाहैनायसै ज'नो बालन्दा हाबा जानायफ्रा औ बालन्दा हाबा जानायफ्रा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना एसे इन्ट्र' नुनानै बुजिबाय इन्टारेस्टिं ब्लग बे जाहैबाय मोनसे नङा माने जराथाम जराब्रैसोआ माने बैसो जानायफोर नङाब्ला सेकेन्ड मेरिजफोर होनजाबाय आरो बिथांमोननिखौ दा माखासे सेंग्रा सिख्लायावबो हाबा जायो माखासे बोरायनानै बुरैनानैबो माने हाबा जाफिननो गोनां जायो माने हारसिं जानायखाय दा बिथांमोननि ब्लेसिंआवनो आं फैदों बे जायगाया जाहैबाय बेंटल मिशन चिरां डिस्ट्रिक्टनि डन बस्क' बेंटल मिशन दा नोंथांमोना नायदो माखासे बैसो जानाय सुबुंफोरजों लोगोसे माखासे सेंग्रा सिख्लाफोरबो दं जायफोरा माने दिनैहाय ब्लेसिं लागोन हाबानि नैबे काथलिक धर्मजों ओमफ्राय जों नैबे आदैखौनो लाबोदों नै हाबा होनोहाय आखसिथामा बेनो नै आदैनो दामि होखादों नैबे मादैनि बेखौ नों सोगोन ओमफ्राय मादैया बेखौ नोंखौ सोगोन बेजों थिग जाबायलै बैलाय माथो बेखौलाय नांखागौ ना देलाय होग्रा बे माने गोसो थेव खुंग्राब्रा औ लिपस्टिक दा जाबाय बिबार थेबमा होबायलै जोङो हौवा गोदाननो नै समायनांगोन ना समायना नुखाबाय नै बेलाय आइखौ लानो मोनबाय गैया देलायनानै होन फैयाखैना दाबो हाबहैबाय ओमफ्राय लोगोआ नैबे आदैनि लोगोआ मा होनो स्टेन्ड बायथ' थाफाजाबनो मोना नालाय बडिगार्ड बायदि साइडआवल' थाबाय आरो गोजानाव थायाखै खाथियावनो थागासिनो दंखायो बेलाय थिगखा इसोरो सानैबो थिगखा लोगो गैयामोन ना लोगो जगायना होनायाव बिराद माने हेफाजाब दंखायो जाहैबाय बावैनो बेनिबो जाखानाय सेरा लाइनाव फैबाय दा लोगोनिबो थाब जाथोंसै दे थाब जानांगौ माबायदि मोनखो आदै गोबाव सम हारसिं दंमोन खय बोसोर दंमोन हारसिं बोसोरब्रै जानोसैमोन बोसोरब्रै ओमफ्राय दा लोगो मोनफिनबाय इसोरा जगायना होबाय माबायदि मोनखो बेलाय इसोरनि होनायालाय जाखानांगौखाना औ बाया महैनि मादैया कबदाफारानि मादैयाबा खय बोसोर जाखोमोन हारसिङै खय बोसोर जाखोमोन मादैयालाय 12 बोसोर हारसिं दंमोन लोगोआ जिरायना मिनिगासिनो दं नै आदैनि लोगोआ लोगोआबो बालन्दा जाहैबाय नैबे माबाया आदैया ओमफ्राय स्टेन्ड बाय बायदि जाहैबाय ओमफ्राय लाइनाव दं होनना खिथाखाबाय दहन गावबो लोगोखौबो लोगो मोनलायहैफिनगोन दा मोनहोगोन औ लोगो मोनलाय ओमफ्राय लोगो मोनदों नै फै ओरै लाबो स्टेफान ने बेनो दा हौवा गोदानाथ' आंनि लोगोसो जाहैबाय दे कंग्राचुलेसनस एडभान्स ओमफ्राय दाथ' बोखानो मोनथ'वा जाहैबाय नोंनि मा जायो नों बिमानि बिनानाव असे दे मोजां ओमफ्राय बे हाबायावनो फैदों जाहैबाय दिनैथ' ब्लेसिंल' मय थायो दालाय क'क्राझाराव माबाया जोबाखै नों ल' खालामदोंमोन जोब्बाय ओमफ्राय प्रेक्टिस खालामनायसै नामा काउन्सिल एग्जाम होना सार्टिफिकेट मोननांगौ ने लाइसेन्स मोनला होमब्ला उखिल जानोसै दे मोजां दे गुड मर्निं बेनो जाहैबाय नै हौवा गोदान नायसिनाया माने मा होनो डिप्टी एक्ट्रेसनि बिबथै जाहैगोन बिबथै आंखौ आदै जाहैबाय दे बरिया दे नैबे आदैनिबो नै दा हाबा आदैनि ओमफ्राय मादैया बे नैबे मादै ओरै फै माब्रै आदै नोंसिनि हाबाया जोंना
बैसोआवनो आंनि बुरैथ' थैबाय थैनानैहाय बिदिनो 1.5 बोसोर बायदि थानानै बे मादै गोदान गोदान लायबाय मादै गोदान लाबोबाय दिनैहाय गोथार जुलिनि दिन इसोरनि हेफाजाबनि गेजेरजोंहाय इसोरा खुलिना होबाय बोर होबाय इसोरा अनबाय बेनिखायनो इसोरखौ आं हामबाय होनो ओमफ्राय आं सिगांहाय NLC निसोमोन मानसिया दा आङो एकदम नंगौ धोरोम गोथौसिन मोनसे फोथायनायखौ मोननानै आङो दा RC आवहाय फैबाय आं बिराद मोजां साबसिन सिबिनायखौ मोनफैबाय आरो मादैयालाय महायनिमोन मादैना जारागुरि गसाइगाव जारागुरि गसाइगाव हौरैनि दे माबायदि गोजोननाय मोनखो मादैयालाय बिराद मोजां गोजोननाय मोनबाय ना दे बेसे गोबावसैमोन हारसिं थानानै लायना हाबा जाथ'खायाखैमोन हाबा जाखानायमोन अच्छा डाइभर्स लालायबाय आरोखि 20-25 बोसोर जाबाय आरोखि डाइभर्स जानानै अच्छा गथ' गथायफोर दंमोन गैया सानै दंमोन गोमादों दा इसोरा लोगो जगायना होफिनबाय माबायदि गोजोननाय मोनदों दालाय बिराद मोजां गोजोननाय मोनदों इसोरा बोफिनबाय नैबे आदैयाबो सासे ओमफ्राय लोगो मोनलायबाय गोजोनथो लालायबावदो आदै लोगो जालायनायनि दे हौवा गोदान सानैबो इसोरो दिनैहाय बेलाय मोजां नैबे आदैया फाथाबारिनिनो दे जायखिया मोजां माने बोर मोनबावनायसो आरोबाव दिनैहाय गोदान माने न'खरा गोदान बायदि जाहैबावो नालाय सोरबा लाजियो नैबे आदैनि मादैया बेनो अब्ला लोगोफोर सिदायै जों फैबाय नै गिर्जा न' सिङाव दे लोगोफोर ओमफ्राय नायदो नै 10 जुलि हाबा जागोननो दिनैहाय दा ओमफ्राय बैसो जानाय बिथांमोन एबा सेकेन्ड मेरिज लाग्राफोरा जुलि 4 दङ 4 जुलि लोगोफोर नायदो दे काथलिक धोरोमनि जुलि होनाय एबा हाबा होनाय अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायदो नै ओमफ्राय खोनासंदो समायखिरा लानाय Bifa Arisa Takata Juni Mungai Amin आं गोरायैनो समायलायनि मेथाइ सुला लोगो जानानै नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन आं नोंखौ गावनि बिसाय होननानै नाजावो आमेन गावनि बिसाय होननानै नाजावो आरो आं गोरायैनो समायलायै दुखु सुखुआव आं नोंनि मेथाइ सोलियो लोगो जानानै गावनि हिन्जाव होननानै नाजावो आरो आं गोरायैनो समायलायदि थैस' थांस' दुखु सुखुआव आं नोंनि मेथाइ सुला लोगो जानानै हागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन आं नोंखौ गावनि बिसाय होननानै नाजावो आरो गोरायै समायलायगोन थैस' थांस' दुखु सुखुआव आं नोंनि फोथायसुलि लोगो जानानै deh away with it Amin.
मोजां मोननाय हांखो बायदि बे आस्थामखौ गानदो। बिफा आरो बिसा आरो गोथार जुनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ गानदो। आंनि अननाय आरो हांखो बायदि बे आस्थामखौ गानदो। जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ गानदो। आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ गानदो। बिफा आरो बिसा आरो गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ गानदो। आरो बिसा गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ गानदो। बिफा आरो बिसा आरो गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ गानदो। जेरै doa नोंनि गोसो बायदि आरो हारिमुनि हुदा बायदि बेखौ बाहायनानै नोंनिफ्राय बोर आरो जिउनि जोङो होमब्ला हाबाया होखांबाय बयनोबो होखांबाय जोङो जोब्बाय नै गोजोननाय मोनबाय दा लाइसेन्स मोनबाय आदै एबार जाबाय
जाबाय जानांगौ बायदि माथो होनबावनाय आच्छा दिनै जोबनानै थांबाय गोजोननाय दङ दा ओइ बेफोरलाय साभाबिक आंनो गोजोनदों आदै नोंखौ हाबा गामिनिबो गामिनि सासे फालक हा माने सासे बोराइसा मानसिखौहाय हाबा होफिननो मोननायनि थाखाय जोबोद खुसि आरोखि आङो बेनो आंनि जिउआव फार्स्ट टाइम मिथिबाय नोंखौ हाबा मोनदों आरो रंजानाय मोनदों मादैयाबो गोजोननाय मोनबाय दा मादै मा गाबोसो ओंखारदों नामा मादैयाखौबो नायदो नै जोङो मादै गोदाना खेला मोनदों नोङो मा जायो बाजै ओमफ्राय लोगोआबा माबायदि मोनखो जोङोबा आफायाबा मोजां मोनबायलै लोगोआथ' हाबाय ओमफ्राय नोंनोबो होनो होनदों होयो दे जायखिया एसे एदावलायबाय जोङो जोब्बाय हाबा होखांबाय मानसिफोरनिबो होखांबाय ओमफ्राय जोङो थांनो ओंखारबाय बे माबाखौ गारलाबाय जा बेखौ मोजाङै आवथाय आराम दोनहैफिनदो साजानानै खेला मोनदों ग्रिम खुंनानै जाखादो खेबसे आदै गोदोनिथ' बांद्राय थिग जायाना एबार सुबिदा मोनबाय लागायना हो जागोन हाबनांगौ जाबाय बेंथलावहाय जोङो पार्टि जाहैनायसै ज'नो बालन्दा हाबा जानायफ्रा बालन्दा हाबा जानायफ्रा महाय जाहैगोन बेंथलाव बा बे दखानाव पार्टि जाहैनायसै बा मोजां मोनबाय दा आदै ओमफ्राय मोजां मोनबाय गोसोआव माने गोदान संसार जाफिनबाय नालाय जोङो माने जोंनि गोसोआ गोदान जाजोब्बाय आरो बरिया आदै थिग बिदिनो जायगा दा रेजिस्ट्रेसननि खामानि आदा माबायदि मोनखो मोजां मोनबाय दा गोथार माने बोर मोनबाय ना एबार बोरजों जाबाय दे थिगानो ओमफ्राय नैबे बाजै मोजां मोनबाय दा गोजोनबाय दे बे जोंनि नोङो जमुनागुरि खालामो ना जमुनागुरिखा जमुनागुरियावखा दे एबारहाय आसल खामानि जागासिनो दं बिसिना बेवहाय मा होनो रेजिस्टाराव सहि होनाय रेजिस्टाराव नाम थिसननाय कट भाई घरटा कट दुर्गापुर बेंटल दुर्गापुर बेलाय नैबो मा होनांगौनो आदैबो मा खालामनांगौ नोंसिना साइन रेजिस्टाराव रेजिस्टाराव साइन होनायाबो बिराद इम्पर्टेन्ट रेजिस्टाराव नामा थानांगोन ना बेलाय नै अफिसा बुंनानै दं दा रेजिस्टाराव नाम होगासिनो दं आरो ओरै हाबलांनो जाबाय जोंनिया सेकेन्डआव हागौजोब्बायलै बिसोरो रेडिखासै नै ओरैहाय माथो नोंथ' सहिया बोदलाखागोनल' आदै अब्ला लोगोफोर जोङो ओंखारफिनबाय दे जोङो न'आव थांफिननायसै जोङो हाबा हुखा होखांबाय दा न'आव थांनानै आराम एसे जानाय लोंनायबो थानो हागौ ओमफ्राय हौवा गोदान हिन्जाव गोदानाव जोङो आदैमोना जिरायबाय नै ओरै उनावहाय गस्ला खुबाय हालङा सालायबाय ओमफ्राय बिदिनो थांनायसै ओमफ्राय भिडिअआ बेनोसै माबायदि मोनदों माबायदि सानदों मोजां मोनदों मोनाखै कमेन्ट खालाम